बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे निखावरिनि नखराव हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलाङो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय मैनागुरि गामिनि थागिबि निखावरि नखर तपसा बसुमतारिनि नखराव हरनि 11 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलाङो। दुखुनांथावनासिन बाथ्राया बेसोदि बिथां तपसा बसुमतारिया रावबो गैजायै नखर, हारसिंल'। हाजिरा मावनानै जाग्रा तपसा बसुमतारिया बे न'खौ माबोरै लुफुंगोन बेखौ जिंगासिदों। बिनिखायनो बे न'खौ लुफुंनो थाखाय सरकारनाव अनसुंथाइ मोननो आखाइ फोलावदों तपसा बसुमतारि बिथाङा। आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि बेरफुसार बिबुंथि। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि रायजोआ BPF फिन फैफिननायखौ लुबैदों। बोसोरसेयावनो UPPLनि खुंथायखौ रायजो राजाफोरा आंगायनाय मोनबाय। दानि BTR सरकारा माबा मोनसे खामानि नागिरनो थांब्ला गिबियावनो कमिसन होनांगौ। माबा मोनसे खामानि मोननो थाखायबो 30% होनांगौ। बेखौ होआब्ला खोथाखौनो बुङा होनना बिथाङा बुंबावोदि हाग्रामा महिलारिया बयनिख्रुइबो साबसिन साहस दङमोन हाग्रामा महिलारिनाव। रायजोनाव अननाय होदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा। रायजोनि जौगाखांनायनि थाखाय खामानिबो मावदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा। UPPLनो खुंथाय गोहोखौ गथायनानै रायजो राजाफोरा गावनि गोरोन्थिनि थाखाय भुगिनांदों। हाग्रामा महिलारि बायदि रावबो सुबुं गैया जाय समान नोजोरजों नायो। फैगौ समाव BPF दोलोआ गोख्रोङै गिदिंना फैफिनगोन होनना। मोनसे गोजोनथाव रादाब। 2022 बोसोरनि थाखाय बर'नि मुंदांखा नेशनेल एवार्ड मोननो हानाय आलायारन सावथुननि फावखुंगुर मानगोनां टिकेन्द्रजित नार्जारी बिथांनो आसामनि हारिमु मन्थ्रि बिमल बरा बिथाङा शिल्पी पेन्सन फोसावदों। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ आसाम सरकारनि बिथिंनिफ्राय समाजारि हारिमु बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय होनाय जायो। बिथांनो बे बान्थाखौ दिनै शिल्पी दिबस सानखालि गुवाहाटीआव आसाम सरकारनि हारिमु बिफाननिफ्राय गथायनाय जाबाय। 1967 मायथाइनिफ्राय बर' बिजोंनि थाखाय गावनि बेसेनगोसा समखौ बावसोमबोनाय आरो समाज सिबियारि सुजुग्रा बसुमतारी बिथाङा सोलिफु समनि हारिया दोरोदलांनायनि सायाव गोबां बाथ्रा बुङो। बिथाङा BTR गोरोबथाखौ अननाय गैयै गोरोबथा आरो गिथावना गोरोबथा होननानै बुङो। हारिया अलखद जाबाय। बड'लेण्ड सोमावसारनायनि जांख्रिखांनायखौ जागायफिननांसिगौ। गोदानै एबसु दायाब्लाबो हाबा जानाय एबसु बिबानगिरिफोरा गासिबो नागारजोबनांगौ। UPPL सरकारजों थानानै एबसुआ भट केम्पेनिं खालामदों होनना दिनै BJPजों लोगो जानाय एबसुआ जातिखौ धंस' खालामनाय लामायाव नुनो मोनदों। प्रमद बर'खौ आं पार्सनेलि फसायखाया, मानोना बिनि हिनजावा हारसा होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।